तिनिखे आगरतला फाइजों थांनाय आगरतला थांनायनि परे तै बियां सांलांनायाबो साइमियाखौ आमबांगायनाय गारि चालक फायदे मुक्ति फैगोन केबा बाथा गैनाय किसा मोखां रसुनानै हिनिनाय तुई पाइनामाने आरो तुई पाइनाय गबोखे तुई नङिनाखा आंखे मोखां सुना सिनाय गारि चालक चालते मकल हाइन मुकुम जागि थांगो हाइन बांगै मोखां रसुइने किसा फ्रेश अंगिना गना फ्रेश अंगिने sak गारि चालक मालिया हाइन बांगै ता खेतुई रन बायखा आगन बायखा ताव खेतर थांलाय सिनेसं ता खे लामाव मुया माने मुया पाइनाखा जों नगो सपायखा आवसी नगो फाइमान लानि फास्ट कास्टमार को नायदि बस्ता खेंगै तंखा आं yang फैसिं माल जात्रा सिमा क्लेको बसी बस्ता खेंगै तंखा yang फैसिं के तैमा सके चाजंनाय नावैनाय चाजंनाय चावैसि तंखा जे फाजिलोबो एक नम्बर सैतान तीननि साल मोटामुटी गाहाम उनको नायदि नखाबो एकदम क्लीन नंजाक उनको yang फैसिं उनके फास्ट कास्टमार जात्रा क्लायो ताकफोन से बस्ता खुलबो मियाखौबो अमो हंके बुमानि लगे नाय बर ताकफोन से बुमा बस्ता से खें मियाखौ ताबो हंके मानि पाइते फेमानि नसी बरक बस्ता सुपर लाइने नालाय तंग नाय देखो बस्ता सुपर लाइने से नालाय तंग मानि सिमा फालियाखौ बरक से संग जात्रा क्लायो का अनि कस्टमर फास्ट कस्टमर से बरक उनको अनि फास्ट कस्टमर जात्रा क्लेमान बाहायजना अंग नायगना बनि जात्रा काहाम दे अंग ना हामिया दे अंग नरक जदि केउ नांखे फाइना फैबे दिदो उनको नायदि बुइनारले गोयं दे थाइगा थाइया सिनारले गोयं थाइसि गो कत्रमार सइन थाका अमसिनि नखलावनो अमो सारा 12 मास न थाइ दंसिन गोयं एकदम जातबो काहाम नायदि उनको अबन साका ताइबो दंगो थाइबाय जाक सारा 12 मास न सिनाबो थाइन दं उनको तै थाइसे अंक को नायदि को सरा गय मालायगोन ना Tangkol lebai. Hah? Tangkol lebai. Ay tunggu. Mulai lah yo. Kakak laju. Tinin blog एकदम कम tan mangai himale tinin blog klai jagya haipon no kisa misa klai kata an channel nai tamon mangai ne hambai te thank you